BPFनि मावथिफोरा EM रनजित बसुमतारीजों आखाइ हमफैदों। दिनैबो सोरांस्लाब मोनै BPFनि गोबां मावथिफोरा UPPL दोलोनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव आखाइ हमो। फुंबिलिनि समाव सिरां दुवार ब्याबनि रुनिकाटा प्राइमारिनि खान्थालगुरि गामिनिफ्राय BPFनि सासनि मावथिफोरा EM रनजित बसुमतारीनि न'आव नुजाथिफैना UPPL दोलोआव आखाइ हमो। UPPL दोलोआव आखाइ हमफैनाय सासनि मावथिफोरनि फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना थांनाय 7 बोसोरनि BPF सरकाराव जेबो मोनाखै आरो बिथांमोननि ओनसोलाव जौगाथायनि जेबो खामानि मावफुंजायाखै। जायनि थाखाय बिथांमोनहा दिनैनि समाव UPPL दोलोखौ सायख'दों। दानिया फै बिथांमोननि खौरां बिजोंनि सिगाङाव रोखायै फोरमायथिनायखौ नायना ला। जइन जानायनि सिगां जों नांगौल'मोन, नांगौल' थानानै जिउ मोनाखै। दा जा गोबावसिन नांगौल' थानाया, ओमफ्राय दा जेबो मोनाखै, अनेक बोसोर थांबाय। दा ओरैनो दङ, जों ओरैनो गोरिबैनो दङ। ओमफ्राय दा UPPL आव मोजां मोननायखाय जों फैनाय जादों आरो। UPPL सरकारा माबायदि मावदों होनना सानदों रायजो राजानि थाखाय? रायजो राजानि थाखायनो मोजाङै मावगासिनो दं। मेगनजों नुजोब्बाय गासिखौबो। थिगैनो मावगासिनो दं, गाज्रि मावाखै। ओंखायनो जों मोजां मोननानै फैनाय जादों बाव। 17 बोसोर नोंथांमोना BPFखौ सापर्ट होबोदोंमोन नामा? सापर्ट होबोदोंमोन होबोनाया। गामियाव माबायदि गामियाव डेभेलप खालामनाय जायाखै। जों बयनाबो डेभेलप जादों, ओमफ्राय जोंना आदिबासिनि थाखाय एसेबो डेभेलप जायाखै आरो। दिनै साबैसे सोद्रोमाफ्रा जइन जाफैदों? 7 जन। 7 जन। दा UPPL आव थाबाय, नोंथांमोना UPPL आव हाबफैबाय। दा माबायदि खामानि मावलांगोन होनना सानदों? दा मावलांनाय जोंनि UPPL नि खामानिखौ मावलांनो थाखाय आवगायबाय जों, ओमफ्राय मोजां मोनबाय। मावलांगोन ओमफ्राय। আমি রনিকাটা আঞ্চলিক কাঁঠালমাৰী গাঁৱৰ পৰা উৰাও সংঘৰ ফালৰ পৰা, সমাজৰ ফালৰ পৰা আহিছোঁ। আমি গাঁৱত আজিলৈকে 34 ফেমিলি আছোঁ আমাৰ গাঁৱত। বাকী আমি ইয়াৰ আগত 2007-08 চনত আমি 55 to 60 আশপাশত আছিলোঁ, কিন্তু বাকী মাখা এওঁলোকে গুচি গ'ল আধাই। এতিয়া বৰ্তমান আছোঁ 34 ফেমিলি। তো আমি বহুত দিন ধৰি আমি বহুত পিছুৱাই আছোঁ আৰু একো আমি চৰকাৰৰ ফালৰ পৰা BTC দিয়াত আমাৰ উৰাও সমাজে আমি পোৱা নাই। আমাৰ যিখিনি লাভ উঠাব লগা, যিকোনো সা সুবিধা পোৱাটো আমাৰ নামত আমাৰ আদিবাসী যিবিলাক সমাজ আছে, চান্তাল, মুণ্ডা, ওৰাং, তেওঁলোকে লাভটো উঠাইছে। কিন্তু আমি ওৰাং সমাজত আমি পৰিচিত হোৱা নাছিলোঁ, আৰু আজিহে আমি পৰিচিত হৈছোঁ। আৰু সেইকাৰণে আমাৰ কমিটিও আছে, আৰু আমি দেখা পাইছোঁ যে আমি নিজৰ সমাজ হৈ যদি আমি আগবাঢ়ি নাযাওঁ কোনোবা এটা পাৰ্টিৰ লগত, এইটো আমি চিন্তা কৰিলোঁ। চিন্তা কৰি পেলাই আমি ভাবিলোঁ, আমি আমাৰ যিটো বৰ্তমান UPPL আমাৰ পাৰ্টিৰ ছাৰে তেওঁৰ কামটো আমি ভাল পাইছোঁ। তেওঁ কামবিলাক ভালকৈ কৰি আছে, আৰু আমি তেওঁৰ লগত আমি যোগাযোগ কৰিলে, তেওঁৰ লগত হৈ আমি যদি কাম কৰিবলৈ আগবাঢ়ি আহোঁ, তেনেহ'লে নিশ্চয় আমাক যিখিনি আমাৰ সমস্যা আছে, সেই সমস্যাটো আমাৰ ছাৰে সমাধান কৰিব বুলি আমাৰ দৃঢ় বিশ্বাস। কি দলৰ সদস্য আছিল? কি দলৰ আছিল? আমি আগত হেৰিত আছিল, নাঙল BPF। আমি একো আজিলৈকে পোৱা নাই। যিমান প্ৰথমৰ BTC হ'ল, তেতিয়াৰ পৰা আমি কাম কৰি আছোঁ। হয়তো আমি বাহিৰতো আৰু ইণ্ডিভিজুৱেলি গাঁও এলেকাত আমি কাম কৰি আহিছোঁ যিমান পাৰে। আমাৰ এইটো কাৰণটো এতিয়া আমি ইয়াত অহাটো, আমি আগত যিখিনি পাৰ হৈ গ'ল দিনবোৰ, সেই দিনবোৰত আমি কাম কৰিলে যদিও আমি একো পোৱা নাই, একটা বস্তুও আমি সমাজ হিচাপত পোৱা নাই আমাৰ উৰাও সমাজে। গতিকে আমি সেইটো দুখত আমি UPPL ত আহিছোঁ। আমি ছাৰৰ লগত আমি যদি এইবাৰ পৰা আমি কাম কৰিবলৈ আগবাঢ়ি আহোঁ, নিশ্চয় আমাৰ সমস্যাটো সমাধান কৰিব। ये पार्टी ने योगदान मनागे वर्ष का दाम यहाँ कांठालमुरी रुनिकाटा कांठालमुरी ता गाँव ता रहे दम तो एमागे आगे BPF नु राजकाम इंदे सुविधा हो मा मंजा आकारण ते एमा बैदोता मंजा अतरेत्रा उरखागे कारण एमा इन्ने मागे फैमिली रादा नो नेका के कोनो सुविधा महाकरा आकारण ते बैद्य मंजा एमा API पे बरना तो इमान और एक्शन एमा डेभलप बा उन्नति मानो भूल के हम धारे एकल दाम या एमा और निहार एमान रोका पोलोरा कारण ते एमा बरना मान गिरे ए खाने
दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिकिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।